साइकेल रेली लादों आरो बे साइकेल रेलीनि गुबै जाहोनानो जाहैबाय कि बेवहाय मोनसे सोलायनाय जोङो बयबो लुबैदों रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो नागिरदों जोंनि गुबै सोलायनाया जाबाय साननाय हनायनि सोलायनाय बेजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि गासैनिबो गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनांगौ मानोना जों मोनसे सुस्थ' समाज नागिरदों गोजोन आरो खौसेथिनि मोनसे समाज नागिरदों जोंनि हारियाव जाबोबाय थानाय गेना गोरोन्थिफोरखौ फोजोबनानै मोनसे गोख्रों समाज दानायनि खोथाखौ जों बयबो सावरायबोगासिनो दङ गोबाव बोसोरनिफ्राय दा बेखौनो UPPL हान्जानिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय जोङो बे साइकेल रेलीखौ लादों आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां हारि हारिसाफोरनि गेजेराव माखासे बेले बेजे सोमजिदों दा बेखौनो लानानै दिनै बेवहाय बर' असमिया गुबुन गुबुन हारिफोर जिखिनि दङ गासैबो खौसे जोङो बेवहाय साइकेल रेली हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजों जोङो गासैबो बे खख्लाबारि समष्टिनि रायजो राजाफोरनि गेजेराव UPPL हान्जाया जे मोनसे गोख्रों सोलायनाय लुबैनानै राजखान्थियाव फैदों बेखौ जोङो फोसावदों आरो UPPL हान्जा फैयोब्ला थांनाय 17 बोसोरनि जे BPFनि सोबख'नाय थगायनाय जाख्ल'नाय बियो जोबस्रांगोन आरो मोजां मोनसे खुंथाय फैगोन आरो बेवहाय गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै गासैबो थाखोनि सुबुङा जौगानायनि खामानिफोरखौ मावफुंनो हागोन गभर्नमेन्टनिफ्राय माखासे फैनाय अनसुंथाइफोरखौ जौगानायनि हाबाफारिफोरखौ मोनफुंनो हागोन बे खोथाफोरखौनो लानानै दिनैनि बे साइकेल रेलीखौ खालामनाय जादों आरो बेवहाय लोब लोब रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो खख्लाबारि समष्टियाव एबार UPPL दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै देरहागोन बे रोखा जाबाय बेसेबांसो किल'मिटार सलायखो होनना फोरमायगोन नोंथांमोना जोङो किल'मिटारखौ सानथ'वाखै जोङो दा जोबनायाव किल'मिटारखौ सानगोन दा दिनै जोङो खख्लाबारि समष्टिनि खावसेखौ दिनै सालायगोन आरो गाबोन आरो उनावबो जों सालायबावगोन मानोना जों गासिबो गामि गफा रायजो जानाय सुबुंफोरनि दानि थासारिखौ जों नोजोर होदों आरो नुनो मोनदों खख्लाबारि समष्टियाव गोबां गोरिब गुन्द्राफोर दङ प्लास्टिकजों खोबनाय न' दङ गोबां दै खुरखानाय जेंना दङ स्कुलनि जेंना दङ मन्दिरनि जेंना दङ बे जेंनाफोरखौ जोङो साइकेल रेलीनि गेजेरजों गासैखौबो नुनो मोनदों आरो इयुनाव जोङो सरकार फैयोब्ला बेफोरखौ गासैखौबो थाब थाब जोङो मावफुंनो हागोन आरो बेनिखायनो साइकेल रेलीखौ जोङो मोजाङै रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै जों बेरायदों मैयासो बरमायाव मोनसे एबसु अफिसाव BPF सोद्रोमाफोरा सियार बायदिसिना बुफाय बुसि खालामदों नाथाय बेनि सायाव मा राहा लानांगौ होनना फोरमायदों BPFनि बे आखलखौनो रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै दुखु मोननानै दिनै BPFखौ नागारदों नङाबा हाग्रामा महिलारिखौ आरोबाव रायजो राजाफ्रा सिट बानायनोनो भट होगौमोन नाथाय थांनाय 17 बोसोराव जे बुग्लुं बुसि बेबायदि बायदिसिना दुम दाखाल खालामनाय रायजो राजाफोरखौ सिगिनाय माने नाङै बाङै मोनसे थासारि खालामनाय बेफोरबायदियावनो रायजो राजाफ्रा दुखु मोनदों जौ लोंनानै इउथ BPFनि सेंग्राफ्रा बायदिसिना भायलेन्स खालामनाय बेफोरखौ रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो बिनि थाखायनो दिनै BPFखौ नागारनानै रायजो राजाफ्रा UPPLआव फैदों आरो बेबायदि थासारिखौ जोङो सोंखारियो आरो जोङो खावलायो जे बेफोरबायदि थासारिनिफ्राय गोजानाव फैनांगौ मानोना नोङो गावनि बिखुङाव बुयोबा मालायनि बिखुङाव बुयोब्ला जेसेबां सागोन गावनि बिखुङावबो एसेबांनो सागोन आरो एबसु अफिसाव बेबायदि एटाक खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों थांनाय 17 बोसोराव गोबांबार BPFनि मानसिफ्रा BLTनि मानसिफ्रा एबसु अफिसाव बिथांमोना एटाक खालामबोबाय बुंनायाव बुङो बिथांमोना माहारि आफाद नाथाय बे माहारि आफादखौ अराय सम बिथांमोना आथिंजों गाग्लिनो जोफ्लेनो नागिरो बियो दुखुनांथाव जादों दा नंखायनो UPPL हान्जाया बेबायदि थासारिखौ कुनुदिन सैज्य खालामनाय नङा जायनि सायावनो बेबायदि उदखारि हाबा मावो UPPL दोलोआ बेखौ मालाबाबो सिरि जिरायना थानाय नङा बिनि थाखाय जों आयेन बेबस्था लागोन आरो जोंनि पार्टिनिफ्राय जोङो गोख्रोङै सरकारखौ नारसिनगोन बेबायदि माने माखासे दुथांफोरखौ थाबैनो हमनानै जेलाव सोनांगौ साजा होनांगौ जों बेखौ अराय सम नारसिनलांबाय थागोन साइकेल रेलीनि हाबाफारिखौ नोंथांमोना सानबेसेनि गेजेरजों लादों दिनै जागायजेनदों आरो गोबाव सम बियो सोलिगोन गासैबो समस्यायाव सोलिगासिनो दङ साइकेल रेली आथिंजों थाबायनाय गोलाव हान्जा सुरनाय गोबां हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो बे सोलिबाय थागोन थैंक यू गोबां सीट देरहानानै सरकार दागोन बे रोखा गासैबो हारि माहारि UPPL दोलोआवनो फैजोबबाय गासैबो आफादनि मानसिफ्रा UPPL दोलोआव हाबबाय BPFआ थेर बेथेर जाबाय BPFआ बायफ्लेजोबबाय गोबां BPFनि दैदेनगिरिफ्रा जोंनियाव आरोबाव हाबफैबावगोन दा बेखौ नायनानै बिनो नोजोर बोनो हायो कि BPF होननाय जेबो थाहैनाय नंला UPPLआनो सरकार दागोन आरो हारि माहारिनि ओनसोलनि जौगानाय खामानिखौ UPPLआनो गोख्रोङै मावगोन